बेखौ आं खुलुमगोन दिनै इसोर भगबान बिमि बसुमतारी बिमि बसुमतारी बिमि बसुमतारी मा क्लासाव फरायो? 2 आं नोंखौ बेखौ आं खुलुमगोन दिनै इसोर भगबान हे आफा बोराइ बाथौ बे गथ'खौ नायहर आङो 42 बोसोर गान खनबोबाय बेबायदि बैसोनि गथ' बिदि मोसा मोसा मुखास्थ' खननाय आं नुबोफेराखै रायजोफोर स्वयं सरासति दं बे गथ'जों सरासति बिमा लोगो लानाय बियो आंथ' मोदैसो ओंखारबावबाय आसुरित नों माने बेखौ एखेबारे लाखिबाय थादे थैंक यू ओमफ्राय नैबेखौ गाबोन लेखायाव नों बे गान लिरख'नो खाथा बायदे एखे खाथा बायनानै ला बिमा बिफाखौनो खुलुमफेरा आङो बे गथ'खौ खुलुमनांबाय आं दिनै आं नुफेराखैमोन